Hello friends, bye Bodo Info official YouTube channel SSC निफ्राय गोदान official update फैलायबाय बेनो जाबाय admit card नोंथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन GD आरो लोगोसे SI थ' नोंथांमोना GD आव मा बेनि सायाव आपडेट दङ and next vacancy GD Constable बेनिफ्राय MTS आरो Delhi Police नोंथांमोननि 10 पास निफ्राय up to जाय नोंथांमोना डिग्री पास दङ बे भिडिअ नाय जोबोर इम्पोर्टेन्ट नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव आपडेट मोनबाय थानो हागोन स' लोगोफोर जों फैबाय दायो अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों एडमिट कार्डआव थुनाय लोगो लोगो जोङो डिटेल्सखौ नायनोसै स' बेखायनो बे एडमिट कार्डआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो आरो एडमिट नोंथांमोना दायो स्टेटास आरो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो बे एग्जामा जाबाय बबेनि जों डिटेल्सखौ नायगोन A to Z आरो जुदि कनस्टेबलाव नोंथांमोना गोबां नेगासिनो दङ जेराव 10 पास जाबानो हायो स' जों बेखौबो नायगोन दा जों फार्स्टआव एडमिट जोङो नायग्रोनोसै माबादि सिस्टेमाव एडमिटआ गयो स' बेखायनो जों फैनांगोन नोंथांमोना नर्थ इस्ट रिजनाव फैनांगोन बेयाव क्लिक खालामदो एन्ड क्लिक खालामनाय लोगो लोगो फेसआ फिन खनसे बेबादि लडिं जागोन आरो नोंथांमोना बेयावनो स्टेटास आरो एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन बेनो जाबाय दिल्ली पुलिस जाय दाखालि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन भिडिअ नायनानै बेनो जाबाय दिल्ली पुलिस SI लेभेलाव आरो लोगोसे नोंथांमोननि सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सआव स' नोंथांमोना SI लेभेलाव GD आव एप्लाइ खालामदोंमोन दा फाइनालि नोंथांमोननि ID खौ बेयाव होनानै स' नोंथांमोना लगइन खालामदो एबा स्टेटासखौ नायदो नङाबा नामखौ होनानैबो नोंथांमोना बेयाव नायनो हागोन स' बिदिबा आं बेयाव नायनोसै गोबाव खालामा आरो बे एग्जामा माब्लानिफ्राय कन्डाक्ट जागोन जों बेखौ मिथिगोन स' नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था स' लोगोफोर बे एग्जामा कन्डाक्ट जागोन 3 अक्ट'बरनिफ्राय स' नोंथांमोना बेवहाय मोनदों जायनाखि SI लेभेलाव आरो बिनि लास्टआ जाबाय स' 5 अक्ट'बरसिम बे एग्जामा कन्डाक्ट जागोन गासै 3 डेजल' मानोना केन्डिडेट्सआ गोबां खम स' बेखायनो जायनाखि नोंथांमोना एप्लाइ खालामदों एग्जामा एटेन्ड जाथा दिल्ली पुलिस SI आव साख्रि मोनगोन जुदि क्वालिफाइड जायोबा आरो SSB BSF दङ CAPF दङ ITBP दङ गोबां रोखोमनि पस्टार दङ GD आव बेवहाय SI GD आव नोंथांमोनाहाय साख्रि मोनगोन आरो बे एग्जामा स्टेज 1 and 2 दङ बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट दङ फिजिकेल टेस्टआ जोबोर इजि 1600 मिटार्सल' स' नोंथांमोना खारनांगोन गोबां टाइम दङ स' बेनिफ्राय एग्जामनि टाइमिं बेसेबां मार्क्सनि एग्जाम जागोन बेनो जाबाय 200 नि एग्जाम जागोन एग्जाम टाइमा 2 आवार्स मोनगोन बेनिफ्राय नेगेटिभआ जाबाय 1/3 नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोनगोन बेखायनो जायखौ हाया नोंथांमोना एन्सारखौ दाहो नङाबा नोंनिफ्राय माइनास जागोन दा बेखायनो बे 200 नि एग्जामिनेसनाव नोंथांमोना अनलाइनखौहाय जाहाथे 1/3 दङ बेहाय नोंथांमोना नेगेटिभ मार्किं मोनगोन 1/3 स' दानिया जों नायनोसै GD कनस्टेबलनि एग्जाम डेट एन्ड बेनिफ्राय MTS नि दिल्ली पुलिसनि स' बेखायनो जों एग्जाम केलेन्डाराव बेयाव खनसे क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय गोदानै फैबाय अफिसियेल आपडेट स' बिदिब्ला जों डाइरेक्ट जोङो GD कनस्टेबल 2024 नि रिलिज जानो गोनां बेखौ नायनोसै स' नोंथांमोननिया बे जाबाय 84,000 नि बारा भेकेन्सि नोंथांमोना मोनगोन अके गैयाब्लाबो 80,000 नि खाथियाव नोंथांमोनाहाय मोनगोन GD कनस्टेबलाव स' GD कनस्टेबलाव सिम्पल 10 पास जानो हागोन पार्सेन्ट नाङा हौवाफोर हिन्जावफोर गासिबो हागोन आरो बे एप्लाइआ जागोन नोंथांमोनाहाय फैबाय थानाय दाननि नभेम्बर 24 आव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन 10 पास खालामनो हागोन बिनिफ्राय 18 निफ्राय 30 इयार्स हागोन आरो बिनि एग्जामा फेब्रुवारि 2024 आव जागोन अनलाइन एग्जाम जागोन फार्स्टआव एग्जाम जागोन एन्ड बेनिफ्रायसो नोंथांमोननि फिजिकेल टेस्ट मेडिकेल टेस्ट जानानै नोंथांमोननि साख्रि 2024 आव जाहैगोन आरो दा बावैनो फैगासिनो दं MTS दिल्ली पुलिस MTS 10 पास जाबा नोंथांमोना हागोन बेनो जाबाय 14 नाम्बाराव दङ नोंथांमोना अक्ट'बर 10 जानाय लोगो लोगोनै बे लिंकआ एक्टिभ जागोन आरो एग्जामा स' फेब्रुवारियाव जाहैसिगोन नोंथांमोनाहाय आरो दिल्ली पुलिस कनस्टेबलनि एग्जाम जानो गोनां दङ नभेम्बर डिसेम्बराव दा बेनि एप्लाइ जागासिनो दङ हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन पार्सेन्ट नाङा बेनिफ्राय 30 सेप्टेम्बरा लास्ट डेट दाबो सानबा दंबावो स' नोंथांमोना खालामनानै लानो हागोन आरो बोरै खालामो भिडिअ नायाखैबा स' नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायनानै स' नोंथांमोना खालामनो हागोन स' बेनोमोन SSC निफ्राय अफिसियेल बिग आपडेट